हेलो लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय आरो धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायना लानाय जाबाय। आं दायो दंफैयो उदालगुरि रेलवे स्टेशनाव। दायो समा 12टा जाबाय। 12:30 नैबे उदालगुरि रेलवे स्टेशनाव गंसे गुवाहाटीसिम थांनाय ट्रेन दङ। जों दा बे ट्रेनाव गाखोनानै गुवाहाटीसिम थांगोन आरो गाबोन फुंनि 5:45 राजधानी ट्रेनाव गाखोनानै दिल्ली फारसे रावना होलांगोन। दिल्लीयाव जोंहा 10 आरो 11 मोनसे बैसागो प्रग्राम दङ। बे प्रग्रामाव जों थांगोन। स' लोगोफोर नायलांबाय थादो, आं जि हायो दिन्थिलांबाय थानोसै। उदालगुरि रेलवे स्टेशनखौ एसे दिन्थिनो नाजानि। आंजों लोगोसे दङ दैदेनसा बिथाङा रुटानि। जों एसे आगोलावसो जेनेरेल टिकेट मोनसे गुवाहाटीसिम थांनो थाखाय दाननानै लाबाय। जों गासै बर' बाजारनिफ्राय 3, रुटानिफ्राय 2, लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्रायनो गोबां मोसाखावरिफोर दङ। बिथांमोनाबो थांगोन, जों लोगोसेयैनो थांगोन। दे होमबालाय लोगोफोर नायलांबाय थादो, आं जि हायो उदालगुरि रेलवे स्टेशना बेनो, टिकेट काउन्टार बेयो। समा दायो 12:15 जाबाय। रेलगारिया 12:30 सफैगोन। नै बिसोरनो जोंनि लोगोफोरा। उदालगुरि रेलवे स्टेशन लोगोफोर नैबेनो, नायनानै लादो। समा दायो 12:15 जाबाय। ट्रेन फैनायनि टाइमा जाहांबाय। नै जोंहा डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोराबो फैहांबाय दिल्ली थांनो थाखाय। बे कालचार टीमनि दामग्रा देग्रा जिनिसफोर। नै जा आमाइसाबो सफैबाय। नै नायलांबाय थादो। नै बुहुम, बेखौथ' बयबो सिनायखायो, जोंनि चेनेलाव फैबाय थायो सम सम। नोंसोरबो दिल्लीयाव? नै इसोरबो दिल्लीयावनो। मास्कखौ खुलिनानै देखाय। मास्क खुलिबासो सिनायगोन ना। नै जिङाव थादोंबा बेखौथ' बयबो सिनायखायो। नैबेलाय कैलास बेबो रुटानसो। रुटानि नै जोबथा बे बर' बाजारनि मादैलाय बहानि? उदालगुरि। जों गासैबो दिल्लीयाव थांगोन। आगु बैसागु, इंराजिनि बुङोब्ला प्रि बैसागु। प्रि बैसागुआ बारा सुट खालामा बायदि मोनो। आगु बैसागु आरो लोगोसे बड'नि माने जोंनि बर'फोरनि हारिमुवारि दिन्थिफुंनाय कालचारेल कार्निभेल्स मोनसे हाबाफारि जागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे दिल्ली बड' एस'सिएसन मोननैजों लोगो नांनानै खुंगोन। फैबाय थानाय 10 आरो 11 एप्रिलाव जों बे हाबाफारियावनो थांनो नागिरदों। बड'लेण्ड टु दिल्ली ना? बड'लेण्ड टु दिल्ली। अमित दिल्ली मा जेबो रिएक्सन गैयाब्रा? एसे रिएक्सन होनांगौब्रा। बेयावथ' गैला, नागिरफैनाय नंला। गाखोदो बेयावनो। हाय लोगोफोर, जों दायो गुवाहाटी थांनाय ट्रेनाव गाखोबाय। दा हर गेजेर जानायखाय माने बांद्राय पेसेन्जार गैया। जों गाखोनाय जे डाब्बा, बे डाब्बायावथ' अलमस्ट खालियानो। जोंबो जिरायनो थाखाय सिट मोनबाय। ट्रेनानो खालि गोजा।
फाइनालि जोङो पल्टन बाजार रेलवे स्टेशन सफैबाय गुवाहाटी 12:30 फैनानै 4:45 सफैबाय बहुत गोबाव लाबाय दिनै मेगन मोदै मोनलायबाय ओरैबायदि थाम्फैमोन ट्रेनाव मोजां उन्दुनो हायासै फाइनालि जोङो पल्टन बाजार रेलवे स्टेशन सफैबाय जोंनि लोगोफ्रा बिसोरनो बिदिनो साइज दंबावो नै ओरै बस दा जोंनि ट्रेना 5:55 आवसो जोङो अलमस्ट 1 घन्टासो नेबावनांगोन दा बे समावनो एसे फ्रेश जानानै लानोसै पल्टन बाजार रेलवे स्टेशनखौ एसे नायनानै लादो लोगोफोर आं एसे देखायनाय नायदो लोगोफोर पल्टन बाजार रेलवे स्टेशन ओरैबायदि भिर दा मर्निंनिफ्रायनो जामा एसे उदालगुरिनिफ्राय गुवाहाटीसिम फैनायाव माबायदि एक्सपिरियेन्स जाखो एसे फोरमायना होदो उन्दुनो ओंखाराखै एकदमबारे बबेबा गेटआ गिदिर जाबाथाय गुरलाब बागदावनानै सिरि मोनखांफिनो मोजां रोखोमनि उन्दुनोनो हायाखै लोगोसे आरो फैबाय थानाय समाव थाम्फैया मासे मानैमोन जेब्लानो बे गुवाहाटी मालिगाव रेलवे स्टेशनाव थाफैबाय गासिबो जमा जाजोबनानै ओरैबायदि डिस्टार्बसन खालामबाय थाम्फैया माने उन्दुनो हायो ना जिरायनो हायो बे अबस्था लोगो लोगोनो बे रेलनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो पल्टन बाजार स्टेशनाव ओंखारना आरो खियानो स' सासा खुगायाव हाबफबजोबना ओरैबायदि गाज्रि मोनोबाय बेबायदि मोनबोबाय आरो जोङो रेल गाखोनायनि एक्सपिरियेन्सआ बेखिनिखौ मोनदों दा जोंना ट्रेना सफैबाय लोगोफोर जों गाखोनोसै ट्रेनाव गाखोनो थांगासिनो B3 B11 ब्रावगा माथो जोंनिया B3 सेक्सनाव दासो B9 मोनदों बेनो लोगोफोर डिब्रुगड़ राजधानी डिब्रुगड़ टु दिल्ली राजधानी एक्सप्रेस जोंना नैबे लास्टाव सिदा नैबे खोरखियावनो थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो मा मा देखायनो हायो देखायलांबाय थानोसै दा जोङो नैबे माबाफोरखौथ' मोनबाय सापात मोनबाय गाइखेर मोनबाय दै गुदुंबो मोनबाय दा बेखौ माबायदि बानायो बेखौथ' दिनैसो फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स नालाय दा जोंहा मिजिं फंबाया बेखौ बानायनानै दिन्थिसिगोन आरो बोरै बानायो सन्जया एसे हेल्प खालामदो माब्लाबाफोर नोंथांमोना ट्रेनाव जार्नि खालामोब्ला बेबायदि गुदुं दै मोनगोन बे गुदुं दैयाव जों मा खालामनांगोन बिसोरो जोंनो सापात पेकेट होयो नैबे पेकेटखौ जों मा खालामनांगौ सोमब्रनांगोन गाइखेरखौ होग्रोदो सोमब्रबाय सापात होग्रोबाय एसेयाव मर जाबाय ने बिनि उनावहा वाइट सुगार मोनदों बेखौ जोङो एसे बिबांनि होनोसै इसिबां नङा सुगार बारा जायोबा जोङो गिनांगौ डायबेटिस बेखायनो एसे बिबांनिल' होगोन औ जाबाय एसे होजोबावगोन औ दा नै मोनसे नभा मुंनि गाइखेर होदों बेवहाय बे नभा मुंनि गाइखेरखौ पाउडारखौ जोङो मिक्स आप खालामबावगोन गाइखेरखौ लोंनांगोन हेल्थनि खामानि मावो
नैबेखौ खेबसे ओरै बोखांबावनांगोन जोङो सोमब्रनांगोन बोरसि बोननाय बायदि नै महरा मोनहांबाय आरो हायोबा एसे बेखौनो मा खालामनो हायो ओरै खालामनो हायो स' जोंहा गलटायनाय बुङो आरो हा गलटायनाय बुङो बेखौ जोङो सर्टकाटाव नैबेखौ जों सापातखौ गारनो ना दोननो जादों आङो दा बेयाव दोनोबाबो जेबो लस गैया बेखौ नै फाइनेलि जोङो साया रेडि जाबाय स' बेजों लोगोसे मोनसे गोजोनथाव रादाब बिस्कुटबो होदों ना बिस्कुट होदों मेरि कम्पानि मेरि गल्डनि मेरि कम्पानि स' बेखौ बेसिबाय मोननै होदों बे जरा जानो हामानो सेंग्रा मानसि जरा मोनखादों जोबोर साइज किउट स' एसेयाव आङो साहा लोंनो थाखाय रेडि जाबाय नै लोगोफोर जानाय जिनिस सफैलायबाय जोङो माने जि मोनो बेखौनो जालांबाय थागोन आरो सफैलायबाय नै संजाय बेखेवगोन आमलेट आमलेट गाजर जुस मोनसे ओमफ्राय बे जाबाय बन काटलेट जि मोनो जालांबाय थानोसै फाइनालि जोङो दिल्ली गोदान दिल्लीयाव सफैबाय गोदान दिल्ली रेलवे स्टेशनाव सफैबाय 30 घन्टासो लाबाय दा नै जोंनि गिनायानो फैदोंमोन दायो जोङो हटेल फारसे आवगायलांनोसै दा नोंथांमोना नायबाय थादों आं नोंथांमोननो मा मा दिन्थिनो हायो दिन्थिलांबाय थागोन फैबायलै फैबाय बिराद गरम दिल्लीयाव अयथासारखा आदा फै बिराद गरम नै जि गिदिर जि लाबोदोंमोन जोङो कम्बल गस्ला सुइटार जेकेट लाबोदोंमोन बाहायनो मोननाय नंला बिराद गरम निउ दिल्ली रेलवे स्टेसन खामजोबखादों नै हटेल फारसे थांगासिनो मेंजोब्बायना गथ'फोरा जि गरमखा जों सफैबाय नै जों हटेल लाबाय हटेल धाबानियाव थांसै जोङो दायो दिल्ली बायदियाव बेसेबां थाखायाव हटेल मोननाया नाथायबा 3rd फ्ल'रावसो थाबायनानै मेंखायो आरोखि नायनानै लादो जोंनि हटेलखौ नैबेनो